उदालगुरि जिल्लानि आम्बागाव केथ'लिक पारिसनि सिङाव थानाय स्वर्नपारा गामिनि सेन्ट मान्दालिन केथ'लिक गिर्जाया 100 बोसोर आबुं जानायजों लोब्बा लाखिनानै सानथामनि हाबाफारिजों 14, 15 आरो 16 फेब्रुवारियाव गाजा गोमजायै 100 बोसोर सेन्टिनारि जुबिलिखौ खुङो। 100 बोसोर आबुं जानाय फोरबो खुंनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो गुवाहाटी डायोसिसनि आर्कबिशप जन मुलाचेरा आरो तेजपुर डायोसिसनि माइकेल टप'आ। आं मोजां मोनो बे जायगायाव फैनानै बे सेन्टिनारियाव बाहागो लानो थाखाय खाबु मोननायखाय आं जोंनि पारिस प्रिस्ट फादार आम्ब्रस आरो गामिनि गेदेरफोरखौ हामबाय होयो आरो बिसोरजों लोगोसे जों आफा इसोरखौ हामबाय होयो, मानोना आफा इसोरा जोंखौ खृष्टान धोरोमाव लाबोबाय आरो जों प्रभु जिसु खृष्टखौ मिथिनो आरो बेखौ अननो हाबाय। बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होयो। आं रंजायो आरो आङो मिथियो जोंनि बे मन्डलिनि गासैबो आंनि बादि साननानै दङ। इसोरनि दान दङ जोंनि फोथायनाया आरो जों बे फोथायनायाव गोग्गोमै थानो हाबाय। बेनि थाखाय जों रंजानानै दङ। आं मोजां मोनो, मानोना बिसोर गासै बोरायब्लाबो गासै गिर्जायाव फैबाय। बिसोरनि गोसोआव एसेबां रंजानाय दङ, मानोना बिसोर बुंदों जोंहा जोंनि बिमा बिफाफोरनिफ्राय जोंनि फोथायनायखौ मोनबाय, बिसोर बेखौ जोंनो होबाय आरो दा जों जोंनि गथ'फोरखौ होनानै दङ। आरो बिसोरनि फोथायनाय आरो रंजानायखौ नुनानै आं मोजां मोनो। जों सानो जोंनि बिमा बिफाफ्रा उनाव बेबादि जागोन, बिसोरबो गावसोरनि गथ'फोरखौ धोरोमखौ सोलायगोन आरो बिसोरबो आगान सुरगोन। My good name is John Mulachira. आं दङ गुवाहाटी आर्चडायसिसनि arch bishop. To the people of this village, I would say, stay strong in your faith. Nothing should shake you. Maybe to the parish priest I say, yes, keep them together, love them, so that they will progress more and more. 100 years celebration खालायनाया मोनसे दान, जेनाखि जोंनि गोदोनि आइ आफा बा फोथायसुला फोथायसुलिफ्रा बे फोथायनायनि बेगरखौ फोनानै गालांबाय। दा बे फोनायनि बेगरा दा जोंनि गथ' गथायफ्रा दा बेखौ मोनदों आरो बे फोथायनायावनो दं। दिनै जों बे फोथायनायखौ नुबाय आरो बे बेगरा जों मा होनो, बे बेगरा जोंनि गथ' गथायनि सायाव, बिसोरनि जौगानायनि सायाव जों नुनो मोनदों। दिनै रंजा बाजा जोंनि बे सरना पारिसआ बे फोथायनायखौ इसोरखौ हामबाय होदों आरो इसोरनिफ्राय बोर बिदों, जाहाथे जेन फैगोन इयुननि गथ'फ्राबो बा फिसा फिसौफ्राबो जेन बिसोरबो गावसिनि समाव जेन आरो 100 इयार्स मोनबावनाय बायदि। जोंथ' एक्सुवेलि आनफरसुनेट होननानै बुंजायो। बेखौ मिथिला बेयो बोरै जाखो आरो दा एडमिनिस्ट्रेसना नागिरगासिनो दं आरो बेखौ हमोबा नंथारगौ बिसोरो जेरा होगोन। आरो जोंनिफ्राय बेनो बुंनाया जेन जेनाखि बे खामानिखौ मावबाय, बे गोरोन्थि मावदों आरो बिदि मावनाङामोन। आरो जों बेखौनो रिकुवेस्ट खालायदों एडमिनिस्ट्रेसननिफ्राय गोख्रैनो बेखौ हमनांगौ आरो बेफोरबायदि जाथायफ्रा जेन इयुनाव दाजाथों आरो बेफोरबायदि आनफरसुनेट बा मिसआन्डारस्टेन्डिं जोंनि गेजेराव दालाबोथों। बेखौनो जों माबायो, खावलायो एडमिनिस्ट्रेसननिफ्राय। ओमफ्राय दा जोंनि बिटिआरनिफ्राय दा टेम्परारि जेनाखि फोथायसुला फोथायसुलिफोरनो न' होदों, दा बे कनस्ट्राकसन जागासिनो दं। दा नंथारगौ जों जोंनि फोथायनायाबो जेब्लायबो थागोन, गोग्गोमै थागोन, जेनाखि बेफोरबायदि आनफरसुनेट जाबाबो, खारन जों मिथिगौ जोंनिखि इसोरा जेब्लायबो जोंजों लोगोसे दं। दानि मुगायाव बहुद गोब्राब, माने दानि मुगानि जेनाखि अपरसुनिटि संसारा होदों, जेनाखि मबाइल होन बा मिडिया होन इत्यादि। थ' जों बेखौनो नायनांगोन जे मानसिया दान्दिसेनि थाखायल' आरो जोंहा जिउ दं, आत्मा दं। बे आत्माखौ बासायनो थाखाय जों नायनांगोन आरो बेखौनो बेक्तिगतयै सुबुंफ्रा मिथिनांगोन, बुजिनांगोन, जेनाखि जों बाइबेलावनो जों फरायनो मोनो आरो बाइबेलनिफ्राय जों मिथियो जेगे जोंनि फोथायनायजोंसो जोंहा सोरगो रायजोआव सहैनायनि जोंहा लामा दं। ओंखायनो जों बेखौनो बुङो जे फोथायनायजों थ्रुयैनो जोंहा सोरगो रायजोआव सहैगोन। दान्दिसे बे संसाराव थासान्दि जेनाखि इसोरा जोंनो गियानजों, मेलेमजों, बुद्धिजों मानसिनो गोहो बायदिसिना बेबहार मुवा बानायनो होदों। बेफोरबायदि बे मुवाफोरखौ बाहायनानै जों सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ जों आवगायनांगौ। दिनै 100 बोसोर जानानै बे जोङो खुंथाइखौ खुंनो मोननानै गिबियावनो जोङो गोबां गोग्गानाय मोन्दों ना। आरो आफा इसोरखौ, बासायगिरि प्रभु जिसुखौ जों हामबाय होनांगोन। बिथांनि अननायावनो, दैदेननायावनो, रैखाथियावनो दिनै जोंनि गामिया 100 बोसोर खुंथाइखौ जों खुंनो मोन्दों। 100 बोसोर जाफैबाय दायो। जोंनि गामिया बुंनो थाङोबोला 1925 मायथाइयावनो गायसनजानाय। जोंनि गिर्जाया 1925 मायथाइयाव जेब्ला गायसनजादोंमोन, बेबायदि जोंनि गामिया एसेबां गिदिर नङामोन, न'नै न'थामसोल' जागायजेननायाव। आरो जोंनि फाउन्डार हिसाबै दोङो जोंहा आदुरामोन आरो आदुरा बाहादुर, बेबायदि सानैसो सुबुंफोर। बिथांमोना जिसु खृष्टखौ नाजावबाय आरो बिथांमोननि जुगिदिनो जों सोरांखौ मोनबाय। आरो दायो फैयै फैयै दिनै 100 बोसोर जाफैबाय। दा 100 बोसोर जानानै जोंनि गामियाबो एरबाय, सुबुंफोरा, न'खरफोरा एरबाय, सुबुंफोरा एरबाय। दायो जोंनि गामियाव गासै 67 न'खरफोर दङ, फेमिलि दङ। आरो जोंनि सुबुंफोरा नियार एबाउट 300 ना, 300 बांबोगासिनो दङ। बेवहाय जोङो गोबां गोजोननाय मोन्दों। आरो दिनै जोंनि हाबाफारियाव दिनै इनागुरेसनमोन जोंनि जुबुलिनि। दा बे हाबाफारियाव जोङो गोबां गेदेर गेदेर आलासिखौ मोननो हाबाय आरो गोबां खाथि खालानि आलासि गामियारिफोरखौ जोङो जोंजों लोगोसे जों मोननो हाबाय। आरो जोंनि डिन'मिनेसननि अनगायैबो नन केथ'लिक डिन'मिनेसनफोराबो जोंजों लोगोसे जोंनि खावलायनाय बायदि बिथांमोना फैनानै जोंजों हेफाजाब होफैबाय। बेफोर गासैनि थाखाय आङो जोंनि गासै आलासिफोरखौ आं हामग्लायनाय बावहरो आरो लोगोसे प्रभु जिसुखौबो आङो हामग्लायनाय बावो। सोलाय सोल' हिसाबैथ' बुंनो थाङोबोला गोबां सोलायनाय फैबाय जोङो ना, एडुकेसननि बेलायावनो जा बा स्पिरिसुयेलनि बेलायावनो जा बा कालसारनि बेलायावनो जा, गोबां सोलायनाय फैबाय, जौगानाय फैबाय। बै गोदोनि जुगखौ नाहरोबोला, गोदोआवथ' जेब्ला बुंनो थाङोबा जोंनि गायसनगिरिफोरा गासैबो इलिटारेट ना, लेखा फराखौनो रोङामोन बिसोरो, एबिसिडिबो रोङामोन। थेवब्लाबो बिथांमोना गायसननानै जोंनि बे गामिखौ फोथांना लाखिबाय ना, फोथांना लाखिबाय। आरो जोंनि बे गिर्जा न'खौ ओरैबायदि जायगायाव गायसनबाय बिसोरो, माने अन्थाइयाव गायसनबाय ना, अन्थाइयाव, जायनि जाउनाव जोंनि फोथायनाया एसेबो लोरो थोरो जायाखै। जोंनि गिर्जाया गसंथाना थाबाय, जौगानो हाबाय। दायो बुंनो थाङोबा जोंनि गामियाव एसेबां नङाबाबो, आं बांद्रायखौ बुंनो थाङा, जथेस्थ' जेनेबा हिकित, साननो हनो गोरों बेबायदि मानसिफोर दंसै। आरो साख्रि मावनायबो दङ, फिसा बेलाबाबो साख्रि, इन्जिनियार दङ, गभमेन्ट सारभेन्टफोर दङ माखासे। आं मख'नो थांजोबला गासैनि नामफोरखौ ना। थ' फोथायनायनि बेलायावबो, स्पिरिसुयेलनि बेलायावबो, एडुकेसननि बेलायावबो आरो न'खर इक'न'मिक ना, जिखुनु इक'न'मिक बेलायावबो जोङो जथेस्थ' जौगानो हाबाय। मानो होनबा बै मोनसे समाव जोंनि मानसिफोरा ओरैबायदि अभाबाव दंमोन ना, माने आं दायो बुंबाला एसे लाजिथाव ना, अब्लाबो बुंनाया माथो जानो ना। ओरैबायदि माने अभाबाव दङमोन, लगनाव थायोमोन मानसिफोरा ना। आरो लगनाव थानायनि खार'नैनो, ओंखाम बोथिसे मोनजायैनि खार'ने बिसोरो औवा मेवा रुना जायोमोन ना, हाया बेदर जावना जायोमोन, थालिर रुना जायोमोन ना। दा जोंनि गामियाव बेबायदि सासेबो न'खर गैला, न'खरसेबो गैला लगनाव थानाय। ना बेदरखौ जाना आमुनि नांनाय गोनजासै आरो ना। थ' बुंनो थाङोब्ला जथेस्थ' जौगाबाय। न'फोरा नारानिमोन, खाफ्रा खुफ्रामोन, दा न'खरफोरा बहुद मोजां मोजां अबस्था जाबोबाय ना। बेवहाय आं बुंनो हायो दाथिहै, जेनेबा जोंनि गामिया जथेस्थ' जौगादों आरो फैबाय थानाय समाव जोङो आरो बांसिन जोंनि गामिखौ फोजौलांनो हागोन होननानै जोंहा मोनसे गोरा फोथायनाय दं। आरो गायसनगिरिफोराथ' दासिम रावबो गैला, बिसोर रुंसारि जालांजोब्बाय। दा बिथांमोनखौ जोङो, बिथांमोना गैलाबाबो दायो जोङो इसोरनियाव आर'ज गाबो आरो गैयाबाबो बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावो।